दुलाराय बर' फरायसा आफाद जोंजों लोगोसे दङ मानगोनां डक्टर सुरत नार्जारी सार आरो लोगोसे जोंहा कामेश्वर बर' एबसुनि खनेन्द्र बसुमतारी आरो एडभाइजार खुंखा स्वर्गियारी जोङो जयैनो दिल्ली इउनिभार्सिटी फेकाल्टी अफ आर्ट्स आरो बिनि आन्दाराव मडार्न इन्डियान लेंगुवेजेस एन्ड लिटारेरि स्टाडिज बे जि डिपार्टमेन्ट दङ बिनि जाय HOD हेड अफ द डिपार्टमेन्ट अमिताभ चक्रवर्ती आरो बिथाङा डीन फेकाल्टी अफ आर्ट्स आरो लोगोसे मिताली बर्मन MIL नि बिथाङा इनचार्ज जोङो बिथां सानैजोंबो जयेन्टलि जोङो डिसकास खालामबाय आरो खोब गोलावै प्राय माने 45 मिनिट्स जोङो डिसकास खालामदों। जोंनि जि दाबि बे दाबिया जाबाय दिल्ली इउनिभार्सिटीनि आन्दाराव बर' डिपार्टमेन्ट बर' साबजेक्ट स्टार्ट खालामनानै दिल्ली इउनिभार्सिटीआव फरायनाय गासै जोंनि बर' स्टुडेन्टफोरनि जि मोनसे MIL साबजेक्ट लानांगौ बा एबिलिटी एनहेन्सिं जि कर्स दङ बेखौ साबजेक्ट हिसाबै जि फरायनो मोननायनि जि स्कप बिनि सायाव जों गोथौ आरो गुवारै सावरायो आरो बिथांमोनजों मोननै दिगाव स्पष्टयै सावरायनाय जाबाय जे एबिलिटी एनहेन्सिं कर्सआव जायफोरा हाई स्कुल लेभेलसिम बर' मिडियामजों फरायदों बा कलेज आरो गुबुन लेभेलाव हायर सेकेन्डारि लेभेलाव बर' MIL दंखायोमोन बिथांमोननि थाखायबो स्कप दङ आरो जायफोरा अल्टारनेटिभ इंलिश बा गुबुन गुबुन लादोंमोन नाथाय बिथांमोना बर' रायज्लायनो रोङोबा फरायो बे स्टुडेन्टफोरनि थाखायबो एबिलिटी एनहेन्सिं कर्स बेयाव MIL हिसाबै लानायनि जि स्कप बेखौ बेयाव लानो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो जयेन्ट मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों दिल्ली इउनिभार्सिटी MIL एन्ड लिटारेरि स्टाडिज डिपार्टमेन्ट दङ बिनि आन्दाराव बर' साबजेक्ट बा बर' डिपार्टमेन्ट स्टार्ट खालामनांगौ देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेखौ जों दाबि लाखिबाय आरो डीन फेकाल्टी अफ आर्ट्स लोगोसे HOD MIL अमिताभ चक्रवर्ती बिथाङा एसुरेन्स होबाय आरो इनचार्ज मिताली बर्मन बिथाङाबो एसुरेन्स होबाय जे फैगौ 11 तारिख आगस्टआव बिथांमोननि एकाडेमिक काउन्सिल दङ आरो मोनसे स्टेन्डिं काउन्सिल जागोन बेयाव दिनैनि मेम'रेन्डामखौ NEP नि आन्दाराव आरो इन्डियान लेंगुवेजेस रिकगनाइज लेंगुवेज बर' रावा जिहेतु रिकगनाइज लेंगुवेज बे हिसाबै एकाडेमिक काउन्सिलाव डिसकास खालामनानै बर' आयदाखौ एबिलिटी एनहेन्सिं कर्सआव सोसननायनि गेजेरजों बर' स्टुडेन्टफोरा बर' MIL लानानै फरायनो हानायनि स्कपखौ बिथांमोना खालामनानै होसिगोन आरो बिनि थाखाय गेस्ट फेकाल्टी बिथांमोना गोख्रैनो एपइन्टमेन्ट होगोन लोगोसेनो बेयाव पार्मानेन्ट बर' डिपार्टमेन्टनि बा बर' पस्टनि सेंसन पस्ट खालामनो थाखाय बिथांमोना भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारजों सावरायनानै बिनि प्रप'जेलखौ लाखिगोन आरो लोगोसे भारत सरकारनि HRD मिनिस्टार जोंहा धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो आसामनि गिबि मन्थ्रि BTR नि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो एप्रच खालामनानै बेयाव पार्मानेन्ट पस्ट क्रिएसननि थाखाय जोङो दाबि लाखिगोन नाथाय दिनै जोङो बर' हारिनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय गोजोनथावना आरो गोग्गाथावना दिनै सान होननानै बुंनांगोन गोलाव सम जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङमोन जोंहा मोनसे दाबि दङमोन दिल्ली इउनिभार्सिटीआव बर' साबजेक्ट बर' MIL बर' डिपार्टमेन्ट बेयाव आराम्भ जानांगौ आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि जयेन्ट जि डेलिगेसन टीम दिनै जों मेम'रेन्डामखौ होबाय गोथौ आरो गुवारै सावरायबाय आरो एबिलिटी एनहेन्सिं कर्स स्टार्ट खालामनायनि खोथाखौ जोंनो बिथांमोना एसुरेन्स होबाय एकाडेमिक काउन्सिल आरो स्टेन्डिं काउन्सिलाव डिसिसन लानायनि खोथाखौ जोङो स्पष्टयै बुंबाय आरो उननि समाव जयेन्टलि बर' थुनलाइ आफाद दिल्ली इउनिभार्सिटीनि MIL डिपार्टमेन्ट जयेन्टलि माखासे वर्कशप सेमिनार लानायनि बाथ्राखौबो दिनै जोङो स्पष्टयै सावरायदों आरो खोब सम्भब जोङो अक्ट'बर नभेम्बराव मोजां समाव माखासे जयेन्ट इनिशिएटिभ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 100% बे इनिशिएटिभफोरखौ सापर्ट होलांगोन बेखिनि खोथाखौनो आङो फोरमायबाय गोजोन्थों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।